गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 29 बोसोरारि थान्दै जखन्थाइखौ सेनं खराइबारि नैनं खराइबारि आरो खराइबारि मासगाव गामिनि रायजो राजाफोरनि हेफाजाबजों सेनं खराइबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन्टु बसुमतारिया। फिरफिलाखौ बिरहोयो हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय गेदेमा रुंसारिफोरनो बिबार बावजेनो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि दिनु बर'आ। हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै जौसिन फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि। हाबाफारियावनो मोनसे मेहेरगोनां थान्दै मेलबो लानाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि उदांबि बड'सा। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म। थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि थेनजिं बर'। हाबाफारियाव गोबां रायजो राजा गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनसे दखरा गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि थान्दै जखन्थाइ। दा बेवहाय थान्दै जखन्थायाव आं बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। बिथांमोनहा मोनसे गामियाव लादों, ओरैबायदि गामि बे जेराव अरुणाचल बर्डार नि खाथियाव थानाय बे गामि खराइबारि होननाय गामियाव बिथांमोना थान्दै जखन्थाइखौ लादों। दा बेवहाय बेफोर खोथाखौनो सावरायदों दिनै अरुणाचल बर्डार खाथियाव थानाय हा हुनि जेंना, दिनैसिमबो हा हुनि बिथांमोना पाट्टा मोनाखै। सार्भे खालामनाय जाबाय, हा हुनि जि पाट्टानि जि खामानि मावनांगौ बै खामानि मावनांगौफ्रा बन्द' जानानै दं होननानै बिथांमोना दिनै थान्दै मेलनि गेजेरजों बुंथिदों। आरो लोगोसे गुबुन मोनसे खोथाबावा जाहैबाय बे ओनसोलाव थानाय गामि ओनसोलाव माखासे गाज्रि समाजनि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादों। दा बेवहाय आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों, जाहाथे जोङो बर' समाजखौ गोग्गो समाज दानांगौब्ला एबा मोजां मोनसे समाज थासारि लाबोनांगौब्ला जोङो नैबे जोंनि गाज्रि माखासे हाबा, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो समाजनि माखासे खोमसि फोथायनाय, दा बेफोरखौ जोङो बन्द' खालामनांगोन। आरो बिथांमोनखौ आंनि बिबुंथिनि गेजेरजों खावलायदों दि जाहाथे जों समाजखौ फोसाबनायाव बयबो बिबान लानांगोन, बयबो बाहागो लानांगोन। आरो बेखौनो दिनै जों उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै बैसोआव खामानि मावनो थिनहरनाय, बेफोरखौ जों साफ्रोमबो जोंनि आइ आफा बिदा फंबायमोना बन्द' खालामनांगोन। आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै जाखांबोबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौ जोंनि बर' बिजोंनि गेजेरजों जोङो मोजां सोलोंथाइ लानो हानायनि जों बेबस्था बेखौ खालामनानै होनांगौ। आरो फरायसालियाव बयखौबो थिनहरनो थाखाय आं बर' बिजोंनि फरायसालियाव थिनहरनो थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि मेलनि आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायनाय जायो। जेंना जिहेथु जोबनायनि लामा, बिनि सायाव एबसुनिफ्राय मा बुङो? नंगौ, बे ओनसोलाव एबा नैबे जाय जायगायाव जथुमा जादों खराइबारि ओनसोलाव, दा बेवहाय गंथाम गंब्रै गामिजों गंसेल' गुदि फरायसालि दं। गेजेर फरायसालि होननानै बुङोब्ला ओरै बरदन्दि आरो बैग्रिगुरि UN एकाडेमि बेयाव थांनांगौ जायो, नङाबा सिमेन्ट सापरि जनाय, दा बेवहाय फरायहैनो गोनां जायो। दा जों नुबाय थानायाव बेनोदि दिनै गुदि फरायसालि गंसेया गोबां फरायसाफोर दं, खिन्थु फोरोंगिरिनि आंखालाव जोंनि नैबे खराइबारिल' नङा, गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन गामिफ्रावबो बेबायदिनो फरायसालिफ्रा जेंना जानानै फरायसालिया जोबनायनि लामायाव थांगासिनो दं। दा बेखौ जोङो थांनाय दानावहाय सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि डक्टर रनिस पेगुजों रायलायनायावहाय जोङो माखासे डिमान्ड होदों जों बिथांनो, जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि टि गार्डेन मडेलनि बे जोंनि फरायसालि गायसननाय, दा बेखौ हाइ स्कुल लागोन। जिहेथु बेनि अनगायैबो जों धेमाजि हिसाबै धेमाजिया मोनसे डिमान्ड होदों दि जोंनाव जेराव जेराव माने जोंनो फरायसालिनि गोनांथि जायो बै फरायसालिफोरखौ जों हरनांगौ होननानै जों बिथांमोननो डिमान्ड होदों। बेनि डिमान्डआनो जाहैबाय दिनै खराइबारि ओनसोलाव मोनसे LP स्कुल नांगौ, आरो बेजों लोगोसे मेसाखि ओनसोलाव जों मोनसे गुदि फरायसालि गायसननांगौ। आरो
बरदन्दियाव माने एमइ स्कुलखौ आपग्रेडसन खालामनानै हाइ स्कुल खालामनांगौ होननानै जोङो आसाम सरकारनि डक्टर रनज पेगुनो जोङो डिमान्ड होदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जयै सावरायनाय मेलाव। दा बेखिनिखौ आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायबाय आरो बिथांमोनखौ आसाम सरकारखौबो खावलायगोन जाहाथे बे फरायसालि बर' मिडियामनि फरायसालिनि जेंनाफोरखौ जेसे हायो थाबै सुस्रांनानै होयोब्ला मोजां जायो बेखिनिखौ खावलायनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।